गिबि गिबियावनो आङो मानगोनां मिडिया पार्सन बिथांमोननिसिम आंनि नोंथांमोननो बे चेनेलनि नायगिरि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो गिबि बयनिबो आंनि खुलुमनाय जासिग्रोबाय। दिनै आं क'क्राझार डिस्ट्रिक्ट कन्ट्राक्टर एस'सिएशननि सेक्रेटारि जानानै माखासे बाथ्रा बुंथिनो थाखाय बे प्रेस मिटखौ लिंथुमनाय जादों। जोंनि बुंनांगौ बाथ्राफ्रा जाबाय दानि प्रमद बर' दैदेननाय सरकार बिथाङा थांनाय 2020 मायथाइनिफ्राय आगोलनि बिटिसि गभर्नमेन्टनि अर्डारजों गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव खामानि मावनानै मोननांगौ बिलफोरखौ जोंनि ठिकादार बिथांमोननो दिनैसिम होनो हायाखै। दा बिनि थाखायनो आं कन्ट्राक्टर बिथांमोनहा जिहेतु जोंनि मावनानै मोननांगौ रांफोरखौ मोनैनि थाखाय आरो बिथांमोना होनायनि जेबो इसारा गैयैनि थाखाय जोङो माननीय हाइकर्टनि दारैबो जोङो बिथांमोनखौ केस होनाय जादों। बिथांमोनहा इभेन बे जोंनि हाइकर्ट होनाय जेनोखि हाइकर्टनि अर्डार बिथांमोननि अर्डारखौबो बिथांमोनहा दिनैसिम अबहेला खालामनानै जोंनि मोननांगौ गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव खामानि मावनाय ठिकादार बिथांमोनखौ दिनै बन्सित खालामदों। दा बेनिखायनो आङो दिनैहाय नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैहाय मोनसे धिक्कार होनो सानदों। मानो होनोब्ला जोंहा जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय जोंनि गोबां माने बर'आनो होन बा बिटिसिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जातीय बिथांमोननि जेनोखि ठिकादारनि हाबाफारि मावनानै सोलिनाय फिसा फिसौ दिनैहाय गामि ओनसोलावहाय माने गोबां जोंहा फिसा फिसा ठिकादारफोर दङमोन। दिनै बिथांमोननि सरकार सालायनायावहाय ओरैबायदि जोङो माने बुंनो थाङोब्ला माने ना बालाबाथिया फोराननाय बायदि जोंखौ फोराननानै जोंनि इक'नमिकेलि जेनोखि थांनानै थानायनि माखासे मोन्थाय दिनै बिथांमोनहा जोंखौ डेस्ट्रय खालामजोबदों। दा बिनि थाखायनो आङो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों खावलायनो सानदों जिहेतु बिथांमोनहा जोंनि मावनानै मोननो गोनां रांखौ जिहेतु होनो हायाखिसै। दा बिनि थाखायनो आङो आंनि लोगोफोर ठिकादार कन्ट्राक्टर बिथांमोनखौ आंनि बे प्रेस मिटनि गेजेरजों जिहेतु दिनैहाय जोंहा 2025 मायथाइनि बाथि खेब बिटिसिनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ। बिनि थाखाय आङो खावलायनो सानदों जाहाथे फैगौ बे जानो गोनां 22 बे बिटिसिनि बिसायख'थियाव जाहाथे जोंनि ठिकादार लोगोफ्रा जाहाथे सुस्थ' ब्रेनजों सिन्था खालामनानैहाय जाहाथे गोदान गुड गभर्नमेन्ट जाहाथे लाबोनायावहाय जाहाथे जोङो बयबो नोजोर होयो आरो बिथांनि प्रमद बर'नि जेनोखि इउपिपिएलनि सरकार बिथांमोनखौ जाहाथे जों पुनराय जोङो जाहाथे गभर्नमेन्टआव जोङो जाहाथे बयबो आंनि लोगो कन्ट्राक्टर बिथांमोनहा जाहाथे लाबोनायाव जाहाथे हेफाजाब होआ आं बेखौ दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों आंनि लोगो कन्ट्राक्टर बिथांमोनखौ माने गुरैयै खावलायदों। जाहाथे जोङो दिनै नुनो मोनदों मानगोनां जोंहा बिटिसिखौ सालायनाय प्रमद बर' बिथाङा दिनै जोंनि बिटिसिनि जोंनि रायजो राजाफोर सुजुग सुबिदा मोननांगौ माखासे डिपार्टमेन्टफोरखौबो जोङो आसाम गभर्नमेन्टनोसो जोङो गथायनाय नुनो मोनदों। जेरै 16टा डिपार्टमेन्टखौ जेरै बिथांमोनहा गथायनानै हरफिनदों। दिनैहाय जोंनि बिटिसिनि खुंथायावहाय जायफ्रा बिथांमोनहा चिफ आरो EM बिथांमोनहा जेनाखि पावारखौ लानानै जोंनि रायजो राजा आइ आफा बिथांमोननो होनो हानाय गोहो दिनै जों बेखौ नुनो मोननाय जायाखै। ओंखायनो आङो बेफोरनि सोमोन्दैबो जाहाथे जोङो फैगौ समफ्राव जोंनि मानगोनां ठिकादार
लोगोफोरजों लोगोसे बिथांमोननि परिबार आरो न'खरनि मानसिफ्रा जाहाथे जोंनि गोदान बे जानो गोनां सरकारावहाय जाहाथे जों माने फैगौ आगोलनि जाय बिथाङा जोंखौ माने ओरैबायदि सान्थि भाबै थिखादार बिथांमोन आरो रायजो राजाफोरखौ जैमै जोंखौ दैदेनबोदोंमोन थिग बेबायदिनो आङो दानि सरकारखौ माने गासैखौबो माने जाहाथे गोदान सरकार फैनायावहाय जेनेबा बुंनो थाङोब्ला UPPL सरकारखौ जोङो जोख्लायनानै जोंहा जिहेतु आगोलनि मानगोनां हाग्रामा महिलारि सरकारनि समावहाय जोङो एसेब्लाबो थांनानै थानायनि राहाफोरखौ जों मोन्दोंमोन जों बिथांखौनो आंनि लोगो कन्ट्राक्टर थिखादार बिथांमोनखौ माने हाग्रामा महिलारि साननोनो जोङो जाहाथे भटखौ होगोन होननानै आं खावलायबाय।